जों सानैनि सिमाङा बायबाय मिस इउ फोरमानदि बे गावनि फिसायखौ बिराद थैथां मोजां मोनोमोन अनोमोन। जाथाया सिङाव माबायदि दाया सोरनि थारैनो बे जाथायाव सोर सोरनि एन्ट्रि दङ केसआ 3 एंगल स्टोरी जाहैबायथ' बेनि थार बिजिरनाय सैथोआ ओंखारबोबासो जों मिन्थिसिगोन। दा गावजों गाव ब्लेम होलायबाय थाना मा जानो नारसिनलायबाय थाना मा जानो। नाथाय आं बुंनो साननाया नैबे दाथ' राकेश ब्रह्मनि गुबै गियान आखल आखुफोरा कल रेकर्डनि गेजेरजों ओंखारबोगासिनो। बेनि गेजेरावनो सैनिक पालनि मोनसे दुखुनांथाव पस्टखौ नुनानै बिराद दुखु मोनदों आं। खोनासंलां फरायथिना होनि आं। नों जोंनिफ्राय गोजान जाबाय, जों आलाय सिलाय जाबाय। सानै गथ'खौ लानानै आं दा लामायाव फैबाय। जोंनि फिसाजोआ नोंखौ बिफाखौनो होननो मोनाखिसै। जों सानैनि सिमाङा बायबाय मिस इउ। बिराद दुखु मोनदों आं बे पस्टखौ नुना। सासे गुबुन हारिनि हिन्जावा गावनि हौवानि राव बर' रावखौ स्पष्ट भाबै सोलोंना लानाय आरो रोंनायानो फोरमानदि बे गावनि फिसायखौ बिराद थैथां मोजां मोनोमोन अनोमोन। बेसेबांबा मोजां गोजोन संसार जानो सिमां दङमोन जानांगौ, नाथाय आसखान्दा हांमा थाबाय। गावनि मेगनजोंनो जों नुनानै मोनदों गुबुन हारिनि मानसिफ्रा बर' हौवा जब्लाबो एसेबां गोरलैयै बर' रावखौ सोलोङाबो रायलायाबो आंगोबो होननानै साननानै लाया आरो दख'नाबो गाना। दिनै गुबुन हारिनि खोथाखौथ' बाद हो, बर' मानसिफोरानो बर' राव रायज्लाया। फाइभल' आं थगायाखै। गैयालै अबेनिफ्राय मोननाय सैमान फिसा आंनि थाखाय नों लेवरा मा हाला नामा बेखौ आं नोंनावथ' गारि जोबगासिनो दंना 5,000ल' बुरबाव ओमफ्राय अबेनिफ्राय मोननाय आंलाय दंखासै बे माबे हिंगार रिङा सना बन्दक दोननानैबो सिटियाव लोगो लाखोन होननायसो एक्सारसाइज खालामगासिनो दंला नोङो ओइ दे फांसन नालाय आं खेलायाखै दे माबासो नै बै अजानावसो 8,500 ना 8,400 ना 800नि मबाइल सेकेन्डनि बिमाया दासो लाना हरदों। रायजाना मैया दोखो दोखो रायदों आं बिमाखौ। दुइ लाख ओरै फंबायनो हरदों मादों होननानै बे थगायदोंसो गावनाव बायदों। बिनानाव बुरखाय लाङोना बेनिफ्राय मोनथाम थांबाय होननाया आं दोखो दोखो रायनासो हरदों बिमाखौ रायदों। साहस जायाखै गावनो ओमफ्रायबा सोसनदों बे फैसाखौ। बिनानावफोरा बिराद बुरखाय लाङोना बिनानावनि फिसाइफ्रा जायाना बे साख्रि मावलाबायग्रा 15-20 25 30 हाजारनि जायाना बिसोर बुरखाय लायो बेनिफ्राय बेखौ माथा फेदेर दे बेखौ जों फाइभल' दे आं खेलायाखै आं दा खेलायसै आंजों सिखोमोन खेलायाखै आंबो ओमफ्राय आंबो माथो खेलायखो आंथ' गैया नालाय गैया होनबाय दा लोदै बेगर आंनो मा गोदोनानि जों आसामनि हरदों ना सिफा बेखौ हैथ' नाया लोदै बेगर 5,000ल' सिफा 5,000 नाङा 2,000 ला लोदै एथ' अयनाय दा खालामनांगौ सिखोमोन आं थांगासिनो दं आंनाव 1300 ना 1400ल' मिस्थ्रियाबो 1000 थाखा बिगासिनो दं लोदैनो आं बेखौ थगायनोसै खोनायाखै आं खेलायाखै दा खेलायसै आंजों मिथिबाय आं होखाबाय ओमफ्राय आंबो खेलायाखै दा गैया नालाय गैया लोदै बेगरा ओइ बिमा सिफा नों थाखाय लोदै गारि गरा गारनानै फैनानै न' बां लोदै गारनानै 1,000 थाखानि सिफानो आंहा मा कोटि थाखानि लाना माथो आंखौ नों मा 2,000 हरखौनो होनबाय थाखो थायलायनांगौ आरो आं ओइ लोदै 3,000ल' मेनेज बानाय सिफा गाबोन हरगोन आं लोदै लायनो थाखाय ओइ सिफा गैया थाङा फैसाया 1500 लोदै थाव सोनाङा 1000 लोदै बेगर बे गथ'खौथ' एसे फुस्लायनानै दोननांगौ फैसा हरनायखौसो बे फैयो एभेलेबेल जाम्बि बोननोबो रोङा माथो आं बोनखाया आं दिनैनो लास्ट दे मा दे
आरो बिदाना फिसोनो उरग्लानो फैसा खैमान फिसा नोंनो आं गाबोन हरगोन होनदों आं गाबोन मोनगोन फैसा दुर्दिलाबो थागोन आं ओरैनो माने आं नांलायबानो गैया होनदों बिमाया उजानावसो फोथाया आं नोंखौ मानो थगायनो 3000ल' लोदै बेगरसोलै नोंनासो दंनाया र' दाख्लै बरम फिसिबायमोनलै आंखोना माखो गोदोनियाव रोजा गाननाय नुगासिनो दं बिमाखौ दाख्लै बरम फिसिबायमोन नोङो बाद होदोब्रा नों 3000ल' बरन दे हा खोनायासै हा हेल' हा गैया होनदों बेसेबां दङ हेल' गैयाहायसो लोदै आंखौ दा खेलायसो सिफा गानजोब्बाय लोदै जुथा लंपेन्ट सिफा नै भिडिअखौ नाय सिफा खेलायबाय थाखो आंजोंलाय हो लोदैया 2-3000 बेवर देखायबावबाय आरो गावनि उखार बेबहार जाखो बेलाय गैया नालाय गैया आं जेबोथ' बेबहार बिमाखौ हेरेसमेन्ट होला होनदों नों लाथ'ल दे 5000 ला दे आं गाबोन बारा हरगोन दे नोंनि दाख्लै 3000 लानायखौ हरफिनगोन आं दख'ना गांसे हरगोन आं जाबाय ना हेल' हा हा नङा मा लासैसो लोदै आंसो रावबो बाहेरा मानसि बिजाखै न' खोनायाखै दा खेलायसो फैगौ बे गथ'आ सिखोमोन लोदै बेगर हो खोनायाखै हेल' खोनायाखै हा हैयो दा दखानाव आं होनसै आं ओरै लासिंसिं हैनांगौ नों होदे आं थाबोगोन दे जेबो नङा आं खेलायाखै नाङा 2-3000ल' जायो दे फैल' दे आं थांगासिनो दं दे आं बेनाव 1000नि थाव सोगोनसो दे दा खेलाया आं खेलायाखै र' बे फैग्रोथोंसै ओंखारबा थांसै एसे दे नों माबा लांदो लायदो बै माबायाव मा होनोमोनलाय लाइफुं ना मा होनो गफायाव आं गाबोन हरसै दे नांगौ 15-20 लादो नांगौ खासनि मा लायो मा खोनाया लादो लांदो लादो माबायाव लफाय ना मा होनो बै दाख्लै होननाया 3 मोनसेनि आं खेलायाखै दा खेलायसै दे गोदो जागोन दे बे फैग्रोनोसै आं 10 थाखा मिस्ट्रियाव दे दे